हेलो लोगोफोर आंनि अफ्रिद दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो बरायफिननानै लानाय जाबाय। आं दिनैहाय उदालगुरि पुराना केम्प एनडिएफबि केम्पआवहाय हाबफैदोंमोन। हाबफैनायजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौ लोगोबो मोनदों, किन्तु बिथांमोना माखासे सोंनाय बा माबा मोनसे खाबुखौ होनाय जायाखै। थ' लोगोसे आङो बिथां सार गबिन्द बिथाङा दिनै मा खोथा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंलांबाय था। बिथाङा दिनैहाय एक्स एनडिएफबिनि गथ'फोरखौ मा होनबावदों, रायनायनिसो खोथा बुंदों। दिनै एक्स एनडिएफबिनि गथ'फोर एक्स एनडिएफबिनि गथ'फोरा माबायदि दुखु मोननानै ओंखारजोबदों, दिनै मिटिं हलनिफ्रायनो ओंखारजोबदों दिनै गबिन्दनि बिथांनि खोथा बुंनायखौ दुखु मोननानै। अन्तत गथ'फोरल' नङा, दिनै जेसेबां बर'निलायनो जोंनि एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो ओंखारजोबदों। होनबा दिनै बे सासे डिपुटि चिफ गबिन्द बिथाङा मानो बेफोरबायदि खोथाखौ बुङो ना? जोङो बेखौ दिनै गोदोनि समाव अनसायाखैमोन नामा? मोजां रोखोम रेसपन्ड होआखैमोन नामा? बिथाङा बुंदों मा दिनै बिथांमोना मावना जानो थाखाय जेबो खामानि गैला नामा? गासैखौबो आफादनि सायावनो सोनारोमोन नामा? बेफोरबायदि खोथाखौ बुंदों। खारन बै समाव जों एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोननि सायावनो सोनारोमोन। माबा मोनसे खामानि होनाय बा मावनो थिननाय बेफोरबायदिनि सायाव सोनारनानै थायोमोन। दासिमबो बिथाङा बुंबावदों मा, एनडिएफबिनि केडारफ्रा लिडारफोरनि सायावनो सोनारनानै थायो आरो बिथांमोननिफ्रायनो माबा मोनसे मोनगोन नामा बेफोरबायदिखौ जमनानै थायो। थिखा सिखा माबाफोर मोनगोन नामा बेफोरबायदिखौ जमनानै थायो होननानै बेफोरबायदि खोथाखौ बियो असनमान खालामदों। जोंनि एक्स एनडिएफबि जेसेबां केडारफोर थांदों बावहाय 100निफ्राय 200नि गेजेराव जागोन एक्स एनडिएफबि गथ'फ्रा, बिनि उनाव बिनि बारा फैयाखै। आरो दिनैनि बे मिटिङा जेबो इम्पर्टेन्ट जायाखै। खारन दिनै पलिटिसियानफोरा फैदों, प्रमद बर' फैनानै मा जानो बेलाय? एक्स एनडिएफबिनि प्रब्लेमखौ बियो फोजोबना होनो हाया। दिनै लास्टावहाय बिथाङा मा बुंबावदों प्रमद बर'आ, इउटुबाव होनो नाङा। आरे नोंनि खोथाखौ जों मानो होआ? होखागोन, आपल'ड खालामगोन। आं नोंखौ रागा जोंनानै नोंनि भिडिअबो खालामाखै, मिथिबाय? रागानि सदां खालामाखै। माबा मोनसे सोंनायनि खोथा माबा मोनसे सोंनायनि जुदि खाबु होनाय मोनबा नोंसोरमोना दिनै जोंखौ खाबु होनाय मोनबा जों अन्थावजों आंजों फारसेनिफ्राय टन्न सोंगौमोन नोंसोरखौ। दिनै नोंसोर जोंखौ चान्स होआखै, खाबु होआखै, जेबो होआखै जोंनो सोंनायनि। मानि मिटिं जाखो बेफोरलाय? मा मिटिं जाखो बेफोरो? एसे जोंखौबोथ' सोंनो खाबु होनांगोन ना? जोंबोथ' गोबां सम मावबोदोंलै, मिथिबाय? गबिन्द सारा जाखिनि खोथा बुंदों बेखौ आङो गनायना लाया। आरो नोंथाङा भबिष्यताव बेफोरबायदि खोथाखौ दा बुं। मानो होननानै बुङोबा एक्स एनडिएफबि गथ'फोरा मावना जानो थाखाय मोनसे माबा गैया, डिप'जिट फैसा गैया। बै फैसा 4 लाखा दिनैनि दिनाव खनसेयावनो बरननो हाया आरो होआ। बेंक मेनेजारफोरा जोंखौ मा बुंहरो? लननि खोथा रायलायहैनो थाङोब्ला होआ जोंनो। ओंखायनो बिखौ जों बरनाखैबो दङ। नोंथांमोना जोंखौलाय मा मावना जाजानो लुबैबाय थादों? हाजिरा मुजिरा मावना जानो थिनदों नामा नोङो? नोंनि थिननायाथ' बिदिसो जादों। थ' लोगोफोर, नोंथांमोना गबिन्दनि भिडिअखौ नायलांबाय था, माबायदि मा साइजआव खोथा बुंदों। थ' आं बेखिनियावनो दोनथ'बाय, नायलांबाय था नोंसोरो। मोजाङै खोथा सिन्था खालामनो जों गावनि थांनानै थानायनि बेबस्थाखौ गावनो खालामनांगोन आरो गावनि न'खरनि गथ' गथायफोरा थांनायनि बाथ्राखौ गावनो सिन्था खालामनांगोन। आरो बेखिनिखौ जों परिश्रम खालामनानै दुखु खस्थ' खालामनानै खामानि मावनासो थांनानै थानो रोंनांगोन। नङाबा जों आराम मोनजागोन, इसिबां खस्थ' खालामो बेनिखायनो जों आराम मोनजानांगौ। बे सिन्थाजों सेन्टिमेन्टजों जों थांना थानो हानाय। जों थांना थानांगोन, थांना थानोबा खामानि मावनांगोन, थांना थानायनि लामाखौ गावनो दिहुननांगोन। सोरबा हयতো इन्डास्ट्रि गायसननाय, सोरबा हयতো आबादखौनो मावनांगोन, सोरबा साफा सानैया हायोबा साख्रि मोनबाय खिन्थु गेरेन्टि गैया। खिन्थु जिखुनु खामानि मावनो जों न'खरखौ फोथांना लाखिनो नाजानांगोन आरो जों गावनि आथिङाव गावनो गसंनानै गावनि न'खरखौ गावनो फोथांना लाखिनायनि सिन्ताधाराखौ लानानैसो जों खामानि मावनांगोन। नङाबा जों सोरनिफ्रायबा मोनगोन, सोरबा नायगोन, बेखिनिजों जों थांनो हाया। इतिमध्ये सरकारनिफ्राय जोंनो 4 लाख मोनबायानो, मोनै बाखि बेसेबां 1200 जन होनांगोन गुबुन भेक्सिन ज' जानानै 4000 मोनबाय। दा 4000 जायफ्रा 4 लाख मोनबाय बिथांमोना गाव थांना थानायनि लामाखौ बानायना लानो रोंगोन आरो रोङाखैबा बिनि थाखाय दायनिगिरिया रावबो नङा, आफादनि सिगांनि दैदेनगिरिफोरा सरकाराबो नङा, नोंथांमोना निजेनो, जों साफ्रोमबो निजेनो
जे 4 लाख मोननानैबो जों गाव थांना थानायनि लामाखौ दिहुनना लानो रोङिनि दायनि गेजेरजोंसो निजा सरकाराबो नङा सोरबा दैदेनगिरिबो नङा दिनै सोरखौबा दाय होनो नागिरबा जानाय नङा बेनिखाय जों बे गासै बाथ्राखौ सिन्था खालामनांगोन बेफोर मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जे जों दिनै माखासे माबाफोरखौ सरकारा मावाखैनो गोबाङानो दाय होबाय थानो नागिरो जे केस उद्रिनो थाखाय जेबो मावाखै बेनिफ्राय जोंनि जेलाव थानायफोरनि थाखाय जेबो मावाखै बे बाथ्राखौ बुंबाय थानो नागिरो खिन्थु इतिमধ্যे केस उइथड्रनि थाखाय जिखिनि प्रसेस नांगौ बेखौ जों दा बेहाय नेतृत्व जा रन्जित बसुमतारी बिथाङा दायित्व लानानै इतिमধ্যे जा रिपर्ट मोनबाय जे 263 केसा उइथड्र जाबाय आरो बाखि गोबां दङ गोबां केसा खिन्थु दासिमहालागै हिसाबाव फैबावाखै दा बेखौ लकेल थाना लकेल एसपि लकेल डिसि जों कनसाल्ट खालामनानै सोर सोरहा केस दं बेखौ जेथिया जोंनि आखायाव सफैगोन बा आरो जों बेखौ पार्सुल खालामबावनांगोन बेनिखायनो सोर सोरहा मा केस दं बेखौ गावनिफ्रायबो इनफरमेसनखौ होफैनांगोन अन्तत लकेल थानाखौ लकेल एसपिखौ आरो लकेल डिसिखौ बुंनानै बे केसफोरखौ फार्दार उइथड्रनि थाखाय प्रसेस खालामनांगोन होननानै जोंबो बुंनो लानो नांगोन दा जों दैदेनगिरिफोरनि आखायाव गासैनिबो केसनि तथ्य गैजोबा जायफ्रा होफैदों बिथांमोननिखौ जिरन मोनदों खिन्थु जायफ्रा होफैयाखै बिथांमोननि रिपर्टआ जोंनि आखायाव गैबावा बेनिखायनो बेफोर गासैखौबो होफैनांगोन आरो अब्लासो जों बेफोरखौ सरकारखौ नारसिननो हागोन जे बेबायदि केस दङ बेखौ उइथड्र खालामनांगौ बेनिखायनो जों खावलायदों जे सोर सोरहा केस दं बे केसफोरखौ उइथड्र खालामनायनि थाखाय नोंथाङा जुदि केस नाम्बार हारि मिथियाबा लकेल थानायाव थांनानै केस नाम्बारखौ लाबोनानै होफैयोब्ला लकेल डिसिखौ एसे गाव नङाबाबो सोरनिबा थ्रुयै बुंनानै बेखौ उइथड्रनि थाखाय प्रसेस खालामनांगौ होननानै जुदि रिकुवेस्ट खालामोबा बे लासैनो जोबना थांगोन जों सुक्ति खालामनाया 2 बोसोर जाबायबाबो 2 बोसोरनि भितराव सुक्तिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामजोबनाया सम्भबफोर नङा दा पिएलटिनि सुक्तिनि गोबां दफायानो दाबो इमप्लिमेन्ट जाजोबाखै आफ्टार 17-18 इयार्स जानानैबो बिथांमोननि सुक्तियाबो दासिमबो मोननै मोनथामआ इमप्लिमेन्ट जाबावाखै जोंनिया 2 बोसोर जथेस्थ जाबाय मेजर खिनिया एसे दङ दा मेजर माबाखिनिया जों इमप्लिमेन्ट जायाखै गावमानो सानो जेबो जायाखै होननानै खिन्थु जों जिखिनि सुक्ति खालामो बेनिफ्राय आधायानो जोंहा इमप्लिमेन्ट जाबाय बोसोरनि गेजेरावनो आरो बाखिखौ जों खालामगोन बेखौ जों जिरायनानै थायाखै आसाम सरकार आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जों सावरायबाय थादों आरो जों आसा खालामदों बे थाबैनो माबाजों बेखौ मेजर मोननै मोनथामसो जिनिसु सुक्ति बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायोबा हयथ' रायजोफ्रा नुसारथारनाय मिथिसारथारनाय बायदि जायोबा स' सेटिसफाइड जागोन दा खिन्थु जों जिखिनि इमप्लिमेन्ट खालामो बे जों रायजो राजाफ्रा गासिबो मिथिसार जानाय बा नुसार जानाय बेबायदि इमप्लिमेन्ट जायाखै बेनिफ्राय जायाखै होननानै दिनै प्रसार खालामनाय बेखौ जोंनि अपोजिसन थानाय माखासे एलिमेन्टसफ्रा नंखाय प्रसार खालामबाय थानायखौनो जोंनि केडारफ्राबो जोंनि सापर्टार रायजो राजाफ्राबो नंमारगौ नामा सानफ्लांनानै एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाखै होनना सानफ्लांबाय थायो खिन्थु जों नाजाबाय थादों जाबायसै जिखिनि जायाखै बेखिनि जाहोनो थाखाय जों खामानि मावबाय थादों बेनिफ्राय जोंहा दा नैबे एक्स एनडिपि केडारफोरखौ मोनसे क'अपारेटिभ ससाइटियाव ज' खालामनानै बिभिन्न रोखोमनि इन्डास्ट्रियानो जा बा थांना थानायनि लामायानो जा बेफोर मावफुंनो थाखाय बे दा जिथु